खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मैया उदालगुरियाव खामानि मावनायनि मुङाव रां घुस लानायनि दायाव सानै हमजादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गलायगाव बेंखन मावगिरिनि मावखुलियाव रां घुस लानायनि दायाव सासे गावबुरा आरो लाटमन्डला एन्टि करापसननि हान्जाजों हमजायो। 1 नं आमगुरि गामिनि गावबुरा दिलीप बराया 4,500 रां घुस लाबाय थानाय समावनो एन्टि करापसननि हान्जाजों हमजायो। लोगोसे लाटमन्डल कनक बर'आबो रां घुस लाबाय थानाय समावनो एन्टि करापसननि हान्जाजों हमजायो। क'क्राझार सहरनि पाथरघाटआव सासे बाइक सिखावखौ रायजोफोरा हमदों। नाथाय जाथाय जानाय जायगानिफ्राय गुबुन सासे सिखावा खारखोमानो हायो। हमजानाय सिखावखौ धनन्जय बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय सिखाव धनन्जय बसुमतारीनि न'आ क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सियालमारि गामि होनना मिथिनो मोननाय जादों। रायजोफोरा सिखावखौ हमनायनि उनाव पुलिसनो गथायो आरो दासान्दि धनन्जय बसुमतारीया क'क्राझार पुलिसनि जिम्मायाव दं। बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा मैया 10 मार्च खालि 3 बर' आइजोफोरखौ हमनो थाखाय वान्टेड हिसाबै लाइजामनि गेजेरजों फोसावनाय जादोंमोन। बे वान्टेड लाइजामखौ बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा बोखारना लाफिननाय जाबाय। लोगोसे बोखारनायनि उनावबो ससियेल मिडियायाव फिन सोरबाफोर शेयार खालामोब्ला आफादा गोख्रों राहा लानाय जागोन। बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा फोसाव बिलाइनि गेजेरजों मिथिहोनाय बादिब्ला आफादनि थांखिया जाफुंसार जाबाय। एमपि नबकुमार सरनियानि एसटि मोनथायखौ बोखारनायनि सायाव प्रमद बर'नि बिबुंथि। सरनिया कसारी जनगोष्ठीनि गुदि बर' राभा गुबुन गुबुन जनगोष्ठीजों सरनिया कसारी जनगोष्ठीया जादों। ट्राइबेल जानो थाखाय संबिधाना जि संबिधानिक बेबस्था खालामना दोननाय जादों। बे बेबस्थानि गेजेराव आसाम रायजोआ जिखिनि खालामनो हायो बिनि गेजेरावनो बेनि समाधाना जागोन। गोजौ बिजिरसालिया जि राय होदों बिनि सायाव खोथा बुंनो हाया। नाथाय माखासे बुस्थु दं जि कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट गुबुन गुबुन प्रक्रियाजों गोबां समस्याफोरखौ समाधान खालामनो हायो होनना। बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव रादाब। 8थि आसाम स्टेट फिल्म एवार्ड्स 2018 निफ्राय 2023 आव आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर' सावथुन अन्नायाव बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजि बरगयारिया मुआजिन आली एवार्ड फर बेस्ट पारफर्मेन्स इन कमिक रल बान्थानि थाखाय सायख'जानाया बर' सावथुन मुलुगजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोदों। लोगोसे रजनी बसुमतारीनि दिहुनजानाय जोलैदा सिट बर' सावथुनाबो 2 बान्था मोननो हायो। रजनी बसुमतारीनो स्पेसियेल जुरि एवार्ड फर आउटस्टेन्डिं पारफर्मेन्स बान्था आरो जोलैदा सिटआ आसामनि गुबुन रावारि सावथुनाव साबसिन सावथुननि बान्थाखौ मोननो हायो। आसामाव गुबुन रायजोनिफ्राय ब्रयलार दाउ आरो अमा लाबोनायखौ बन्द' खालामबाय। आसाम सरकारा आसामाव गुबुन रायजोनिफ्राय अमा आरो ब्रयलार दाउ लाबोनायखौ थिखानाय गैयै समसिम बन्द' खालामनो थिरांथा लाबाय। ब्रयलार दाउ आरो अमानि बेरामा भारतनि गुबुन गुबुन रायजोआव गिख्रंथावै गोसारनायखौ नोजोर बोनानै बे थिरांथाखौ लायो सरकारा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।